मोनथिदोंना मोनथियाखै मोनथियाखैना दे मा क्लासाव क्लास 8 ओमफ्राय बेलाय 9 मिथिगोनसै ना क्लास 10आवहाय मोजां फराय माने मोजां फराय सानैनि गेजेरावहाय सोरबाबा साइन्स लानो गोसो दं नामा दङ बिराद मोजां दं मालाय लाजि नाङा नोङो लानो गोसो गैयाबो जेबो नङा बेखौनो जों मोनथिखानांगौ ना जोंनि मोदोमावनो दङ बियो मोनथिखानांगौ बेखौ ओरैनो नाङा आंथ' साइन्स लागोन नाङालै आंनो बिदिनो नाङा बे नङा मोनथिनांगौ जिखुनु जाया नोङो देखायदों बाहाय आंनो नांगौ आं मोनथिनांगौ ना बेनि थाखायसो नायजोबलांनांगौ बुजाखैबाबो इसोरबो बुजिगोन ना बेमोन होननानैहाय बुजिगोन ना गासिखौबो रोंनो नाजानांगौ ना नाजानांगौ होमबासो सहायो मानसिया दा जों बाहाय प्लेन सेल बिथिं दंना लिरनाय प्लेन सेल बे एनिमेल सेल लिरनाय दंना दा आङो डिटेल्सआव थांला नाथाय आङो जोंनि मेन जे खोथा आं बुजायनो फोरमायनो नागिरदों बेखौ आङो दा जोंनि बे बर'आवथ' जिबख्रि होनो ना सेलखौहाय जिबख्रि होनो ना बिफां लाइफाङा जिबख्रि थायो ना जोंनि माबायाबो जोंथ' मोनसे जुनारसो ना जोंनिखौ मोनसे जुनारसो होनायावसो केटेगरियावसो दोनो दा जोंनाबो जिबख्रि दङ सेल दङ दा जों ना बिफां लाइफांनि जिबख्रिजों बे जोंनि माबाजों जोंनि एनिमेल्सनि जिबख्रिजोंहाय सेलजोंहाय मोनसे कमन जिनिस दं बे जाहैबाय निउक्लियास ना बेखौ निउक्लियास बेहायबो दं लिरनाय दंखायो नायनो हागोन निउक्लियोप्लास्मा निउक्लियास लानाय ब्रेकेट लानाय गेजेरावहाय ब्रेकेटआ निउक्लियास दङ ना स' बे निउक्लियासआहाय कमन ना एनिमेलनि माबायावहाय जुनारनि जिबख्रि थायो बिफां लाइफांनि जिबख्रिबो थायो दा निउक्लियासआ मा जिनिस निउक्लियासआव मा थायो निउक्लियासआवहाय जेनेटिक इनफरमेसन थायो माने मामि बाबानि केरेक्टार्स मामि बाबानि केरेक्टार्स थायो बियो दा बे माबे जेनेटिक इनफरमेसनाहाय मा डिएनए जोंनि मेन टपिक डिएनए दा डिएनए फुल फर्मआ मा डिअक्सिराइबोनिक ना डिअक्सिराइबोनिक माबा निउक्लिक एसिड नङा होमबा दा मा होनो बे मोनसे स्ट्राक्चार आरोखि ना दा जुदि आंनि बेखौहाय हास'नानैहाय जुदि माइक्रस्कप दङ बिथिंजाय जुदि नायोबा माइक्रस्कपखौ जों मानो बाहायो जों गुवारै नायनो थाखाय माने जोंनि मेगनजों जों नुवा ना नुजोबा जों माइक्रस्कपखौ बाहायो नायनो थाखाय दा जों जुदि बेखौ हानानैहाय आंनि स्किनाव नायनानै नायोबा मोदोमखौ नायोबा होमबा मोनसे स्ट्राक्चार मोनसे शेप नुगोन जों माइक्रस्कपआवहाय मोजाङैहाय बियो मा जायो होमबा हानि जायो माबा जायो बेरेमोदै जायो बेरेमोदैया जेब्ला बेरेमोदै लाबोयोना होमबाथ' बेना मोनसे स्ट्राक्चार थायोना बेरेमोदै बे बिदि माबानियाहाय बेखौ जों ओरै नायोबा बेना जेरै शेप स्ट्राक्चार थायोना बेबायदिनो जायो जोंनि जिबख्रिनि स्टाइल माबाया शेपआहाय स्ट्राक्चाराहाय दा जोंनि मोदोमा मानो सफ्ट जायो दांलायनाय नोंनि मोदोमा सफ्ट ना मानो सफ्ट जायो मानोना जोंनावहाय जिबख्रियाहाय वाल गैया बाउन्डारि गैया दा जिबख्रिया मा जिबख्रिया जाहैबाय जेरै जों न' बानायनो थाखाय जोङो मोनसे इथा सिमेन्ट नांगौ ना न'खौथ' नों डाइरेक्ट बानायनो हाया इथाखौनो जाबखोनानैसो मोनसे न' जाहैनो हायो दा बिदिनो जोंनाबो जोंनि जिबख्रियाहाय मोनसे ना माने ज' जानानैहाय मोनसे जाबखो जानानैहायसो मोनसे बडि मोदोम सोलेर सोमजियो ना बानायो दा बे सेल बे जिबख्रियावहाय जिबख्रिखौ जाय सोर कन्ट्रल खालामो निउक्लियास जे आं नोंसो खोन्थाबाय निउक्लियासआवहाय जेनेटिक इनफरमेसन ना बियो मामि बाबानि केरेक्टार थायो बेना बियोहाय निउक्लियासआहाय डिएनएखौहाय कन्ट्रल खालामो जे जोंनि बडियावहाय ब्रेन दंना ब्रेनाहाय जोंनि बडिखौ कन्ट्रल खालामो जुदि मेलेमा थिग नङाबाथ' एसे फाग्ला जाबाय होनना होनो दा मानोना बेना ब्रेना थिग खालामला ना खामानि माबाला दा बिदिनो जोंना निउक्लियासआ बे सेलनि मोनसे ब्रेन सेलखौहाय बे कन्ट्रल खालामो खोन्थायो मारै ज' खालामनानैहाय मोदोम बानायनांगौ मारै गावखौनो मेनटेन खालामनांगौ होननानै सेलखौ खोन्थायो निउक्लियासआहाय दा बियो डिएनएनि मोनसे स्ट्राक्चार आरोखि ना मोजां माइक्रस्कप नायनानै नुयो गुवारै ग्रीन ओमफ्राय ब्लू नुदोंना दा बे कालारा आलदा आलदा जायो आरोखि ना दा जों बेखौहाय बुजिनायनि थाखाय बेबायदि कालार होदों आरोखि ना दा नैबे ब्लू कालारखौहाय जोङो सुगार होनो ना सुगार होनो पेन्टस सुगार होनो दा बे ग्रीनखौ जों होनो फस्फेट ग्रुप होनो जे नोंस्रा दाहाय ना मामिनि मबाइलआनो एसे मोजाङै नाय मा डिएनए जेन' मा दं आंनि एसे गोसोआव लानानै दा जे ब्लू गां सुगार होनबाय पेन्टस गां फस्फेट होनबाय दा बे गलसे नुदोंना आलादा पेपारजोंहाय आरो आलादा कालार पेपारजों सिथाबनानैहाय ATGC लिरदोंना बे मा जिनिस बेथ' शर्ट फर्मसो बिनि फुल फर्म बिनि नामाहाय एडिसिन बे T नामाहाय थाइमिन G नामाहाय गुआनिन C नामाहाय साइटोसिन दा बेखौ जोङो होनो ATGC खौ जोङो नाइट्रजेनास बेस होनो ना नाइट्रजेनास बेस होनो दा बे जे सुगार ना
बेहाय प्लास बे ATG-जोंहाय बे ATG-जोंहाय सो अरजाबो बेजोंसो अरजाबो बे सुगाराहाय ना सुगाराहाय खालि बे ATG-जोंसो अरजाबो बेनिफ्रायनो मोनसे फस्फेट दंना ग्रीन कालार बियो ना बेजों अरजाबनो हाया बे ATG-जों अरजाबनो हाया बियो नैबे सुगार बेजोंनो अरजाबनो हायो दा एजों सिजोंल' अरजाबनो हायो दाना ओमफ्राय जिजों सिजोंसो अरजाबनो हागौ दाना जुदि एजों सिजों अरजाबाथाय गैलाबो बे DNA फर्म जाला जुदि जायोबाबो होमबाथाय माबानाखि माबा बे गथ'नाहाय प्रब्लेम जागोन दा जोंथ' नों गथ'आथ' जोंथ' बिराद मोजां साइज जोनोम जादों नङा होमबा जेबो प्रब्लेम गैया दंगौथ' बोरै नङा ना गासिबो समानजोब बुस्थुआ बोरै नङा दा जुदि जिया एसे प्रब्लेम जायोबा बेबायदि उल्टा पुल्टा जायोबा ना बिदिनो ना सोरनाबा गथ'फोरनाय माबा बुस्थुआ ओरै खावसे जायो गन्थङा ओरै गैयानो जोनोमनिफ्रायनो बिनि थाखाय जायो प्रब्लेमा बेनो दा ओंखायनो एजों सरजाबथारनांगौ सरजाबथारनांगौ दा एग्जाम्पल होनोसै बे मोनसे बल दा बे मोनसे बलखौ जुदि आं ओरै थुयोबा बिसोर मोनसे थागोन ना बे मोननैखौ आं माजों थुदों होनबा बेखौ गनसि जमा लादो थुदों दा बे गनसि थाबायना ससेयाव थाबायना आं जेरै खालामोबाथ' बे सिथाबजोब्बाय नङा होमबा दा आंखौ सिथाबहोला बे दोनसै दा बेनि गेजेराव बे गनसि बायदि थायोना बेखौ जों बन होनो बेखौ जों हाइड्रजेन बन होनो दा एजों सिजोंनि गेजेरावहाय मोननै हाइड्रजेन बन थायो ओमफ्राय सिजोंनि गेजेरावहाय मोनथाम हाइड्रजेन बन थायो बे आलदा माने गनसि मोननै मोनथाम बुजिना लादो बेखौहाय एजों सिजों मोननै थागोन बे माब्लाबाबो मोनथाम जानो हाया मोनथाम जाबाथाय हमना लादो बे जाखालानो DNA जाखालानो प्रब्लेम जाखाबाय जिजोंहाय मोनथाम जायो बे मोनथाम थाखानांगौ मोननै मोनसे जाबाथाय प्रब्लेम आरोखि ना बे मोनथामखा फिक्सखा बियो मोनथामखा दा बे ग्रिन जे बल दंना बे खालि सुगारजोंल' माबानो हायो बल खालामनो हायो माने सुगारजोंल' ओरै सिथाबनो हायो बे बिसोरनि गेजेरावबो बिदि गनसि दङ बेखौ जों दा नुबासो नाथाय बे गनसि दङ बे गनसिखौ जों होनो फस्फ'डाइस्टार दा नै मामिनि खानाया ना गोलाव स्ट्रेट रोङा सापस हमना लादो जोंनि बाबानि खानायाहाय गयरिरि दे सापस दा नोंफोर खानाया नोंनाव थिया मोजां नङा होमबा स्ट्रेट बा नों दा मारै बेखौ मोना होमबा DNAनि थाखाय मोनगोन DNAया नोंनि मामिनि केरेक्टार खानायाबो मोनसे केरेक्टारानो खानाया मोनसे केरेक्टार ना खालि बे गुन गियानाबो केरेक्टार नङा बेबो मोनसे केरेक्टार बेल' नङा जोंनि गन्थंनि शेप मेगननि खालारा मा ना आरो जोंनि आखाइ स्किननि खालारा मा आसुगुरा मारै बेबो मोनसे केरेक्टार दा बियो मामि बाबानिफ्राय एसे मोनो ना नोंबो मामिनिफ्राय एसे मोनो जानो हागौ बाबानिफ्राय एसे मोनो जानो हागौ मोनखागोन आरोखि ना दा बेखौ सोर मोनहैयो होमबा बेनो जोंनि मेन बे DNAयानो बेबायदि केरेक्टार मामि बाबानि केरेक्टारखौहाय जमा खालामनानैहाय ना मोनसे जेनेरेसन माने मोनसे फिसानिफ्राय मोनसे फिसानावहाय ट्रान्सफार खालामो हरो बेखौहाय दा जुदि आं हाबा जायोबा हाबा गथ' जायोबा आंनियाबो थांगोन ना आंनियाबो थांगोन दा बिदि दा नोंनाबो मामियाहाय ना मामिनिफ्राय एसे मोनदों दा मामियाबो गावनि बाबानिफ्राय मोनदों जानो हागौ दा बिदि आरोखि आं एग्जाम्पल लादोंमोन दा मामिनिखौहाय खानाया स्ट्रेट बाबानिहाय खानाया गयरि दानिया दा नोंना सापस आरोखि ना जे नोंनाहाय फंबाय दं आरोखि ना बिनि फंबायना नों गावबादि खानाय गयरि जाबाय बे जाया होमबा बाबानिखौ मोनबाय बिहा बाबानि आइ बेहाय मोनफैबाय नोंहा मामिनिखौ मोनबाय ओमफ्राय जों होनो ना आसुगुराय ओरैनो ना बेना गन्थङाय बिमानि बायदि जाब्लेबे आंबोथ' नाब्लेबेमोन गामिनि आनै मोनहाय गोलाव खालामनाय खालामोना जोंनि गामिफ्रावसो दा बियो ओरै आरोखि ना दा आंहा बाबानिखौ मोनदोंमोन आंना गन्थङा बाबाना गन्थङा मामिना लावजि नालाय बेखौ बिमानि बायदि बान्थानांगौ लावजोबबाय बिदि आरोखि दा बेबायदिनो आरोखि ना गन्थंनि शेपआबो मोनसे केरेक्टार आरोखि ना बे केरेक्टारखौ सोर माबायो होमबा DNAयानो लाजोबो
आरोखि दा बेबायदि दा जोंहा आरो मोनसे जोंहा क्रोमोजोम मोनसे क्रोमोजोम दं बेबायदि नुयो क्रोमोजोमा बेबायदि नुयो क्रोमोजोमा बेबायदि नुयो दा बे क्रोमोजोमनि सिङावहाय नैबेनो DNA जोंना देखायनाया बेनो दा बे क्रोमोजोम दा ओरै आरोखि दा मा होनो दालाय नोङो नोंसोर एसे मोनखादों जानो हागौ ना जे क्रोमोजोमा XX जायो XY जायो XY दा मा होनोमोनलाय नोंसोर साननो हागौ दालाय जोंनि गोदोहायथ' आबै आबौनि समावथ' नोङो जुदि बिमा माहारिया जुदि हिनजाव हौवा गथ' मोनायाबाथाय बेनो सैथांखा बेनो मोजां नंखाया होखार बेखौ माने गामियाव मिथिंगायाव होखारोना दा बैसोर होखारग्रा जामि जाम्बासो जाहाजों खोथाखौनो मिथिया जाहाजों खोथाखौनो मिथिया मानो होनब्ला हौवाफ्रासो दाय हौवाफ्रासो दाय होनांगौ जोंनि जेबो दाय गैया मानोना जोंनावहाय क्रोमोजोम बियो जोंनावहाय XX थायो हिनजावफोरनावहाय हौवाफोरनावहाय XY थायो X जों X बासो girl जायोना XX बासो girl जायो हौवाफोरनाव XY थायो नोंसोर XY दंजोबो जोंनावहाय XX दङ दा जोंथ' Xआव थागोन नालाय नोंसोरनि सायावसो दा नोंसोरा Y हरो ना X हरो नोंसोरनि सायावसो जुदि नोंसोरो Y हरोबा आंथ' X थागोन नालाय Y हरोबा बय जाबाय बेबि बय जाबाय दा X थाङोबा girl जाबाय दा जोंनि जेबो दाय गैया जुदि हौवाखौसो बुनांगौ गाफोरसो होनांगौ नोंसोरनो रायज्लायनानैहाय बे नलेज मोनसे बेखौ मोनथिना लानांगौ मिथिबायना गामियाव सोरबा आबै आबौ आदैयानो मिथिना लानांगौ नोंसोर बेखौ कारेक्ट खालामनो हागोन नङालै आदै बिदि नङा अबा लिरनाय दं बेलाय जोंथ' फरायनो मोनाखै जोंथ' फरायनायाव बिदि नङा नोंसोर बिराद गाज्रि खामानि मावदों बिदि नङा जेनेबा नों गथ'लाय मा मिथिगोन होनबा नों कपिस खालामबाय नै लेखायावनो दङ नों देखायबाय लेखायावनो दङ नांगौ बोरै नोंसिनि जेनेरेसनखौ नोंसोरो दा फोरोंलांनो रोंनांसिगोन आरोखि सिगांनाथ' जाबाय दानि जेनेरेसन आदैमोनाबो सोरबा होनबावोबा दे आजि कपिस खालामबा लेखा कपिस खालामबा बादै साइन्टिस्ट मावनाय साइन्टिस्ट जाहैयाब्रा बे लाइनावलाय जुदि आंनो माबाखा होमबालाय आं लेखा लिरनायानो एगजामाव होमबालाय आं फेलसो जागोन नोंनि बायदि रोंबालाय आंनो बेखौनो फरायना लिरनांगौबा बेनो नोंनि बायदि रोंबालाय होमबालाय आंलाय फेलसो जागोन दा बेबायदि बुजायनो रोंनांगौ आरोखि ना दा जोंनि मामि बाबामोन एबा आबै आबौनावथ' बेबायदिखौ मोनासै नालाय दा जोंथ' इडुकेटेड ना जोंथ' मोनथियोना एसेबाबोथ' दा बेबायदिखौ जोङो ना मामि बाबानो एसेबाबो खोन्थानो रोंनांगोन बुजायनो रोंनांगोन जे मामि बिदि नङा बिदिसो बिदि जाया बियो जोङो लेखायावनो फरायनो मोनदों जों मास्टारफोरनो बुजायदों होननानैहाय दा नों दा माखासेखौ आं होनायखौ बुजायखो जानो हागौ ओंखायनो बेखौ नायफिन नोंसोरो मबाइलाव नायफिन हायोबा साबसिन बुजायनो हाबावगौ ना आंथ' एसेल' बुजायबाय साबसिन बुजायनो हाबावगौ दा नायफिन आरोखि ना जेबो नङा गिनांगौ जेबो खोथा गैया माबा कुइसन दङ कुइसन दं नामानो सोंबासो कुइसनखौ सोंबासो मिथियो रोङो नालाय माने गनसो बियो मोनसे हमना दा बे मोनसे गनसो बे गनानो सिदा जायो नाथाय DNA मा जायो आनै DNA ओरै टुइस्ट खालामो साफैयो साफैनाय माने बे साफैनाय स्ट्राक्चार दङ साफैनाय बायदि आरोखि ना दा बियो एन्टि पेरेलाल माने अपोजिट जुदि DNA मोनसे पलारिटि दङ पलारिटि माने मोनसे नाम्बारिं दङ मोनसे माबायाहाय मोनसे लाइनाहाय 5निफ्राय स्टार्ट जायो ओमफ्राय 3आवहाय जोबहैयो ओमफ्राय मोनसेयाहाय एन्टि पेरेलाल नालाय अपोजिट नालाय दा मोनसेयाहाय 3निफ्राय स्टार्ट जागोन लास्टसिम 5आवहाय जोबहैगोन बेबायदि दा बेबायदि जायाबाबो DNAनो बे खालामो मानोना जुदि 5आवहाय जोङो A होदोंना एनिफ्राय स्टार्ट खालामदोंना जों एनिफ्राय स्टार्ट खालामदोंना जा जुदि 5आवहाय जोङो एनिफ्राय स्टार्ट खालामदोंबा बैथिंबो जों जुदि 5 होनानै एनिफ्राय स्टार्ट खालामोबा मा दिनै जाखो बिलाय जाला बियो दा ओंखायनो जोङो 5खौहाय एजोंनो स्टार्ट खालामबाय बेनिफ्राय 3खौहाय Tजों स्टार्ट खालामबाय बिकज मानोना एजों Tजों सरजाबखानांगौ नालाय ओंखायनो नङाबा DNAनो जाखाया दा बिनि थाखायनो जों बेखौ एन्टि पेरेलाल होनो माने अपोजिट खारो बिसोरो अपोजिट खारबासो सरजाबनो हालायो सरजाबनो हाबासो DNA फर्म खालामनो हायो DNA फर्म खालामनो हाबासो मामि बाबानि जे केरेक्टार्स दङ बियो माबानो हायो जोङो मोनसे जेनेरेसननिफ्राय आलदा जेनेरेसनाव हरनो हायो दा बिदि प्रब्लेम दङ नै जेनेटिक डिसअर्डार जायो सोरनाबा दालाय नुयोना माने बे डाउन सिन्ड्रम होनो इंलिसावहाय जे दालाय मा होनोमोनलाय
गथ'आहाय बांद्राय फरायनो रोङा मानो एसे नर्मेल टाइपबो जानोसै मानसिफ्रा बार गाज्रि माबा गाज्रि जादों नांदों होनसै बे नङा एक्चुअलि बिनिसो बे गासिबो खामानि जोबसै